Praise the Lord, Hallelujah. लोगोफोर बयनिसिमबो मोनाबिलिनि गोजोननाय हरबाय बे समाव दा आङो नोंथांमोनजों दसे सम इसोरनि राव रायलायनो सानदों, शेयार खालामनो सानदों। मानोना आथिखालाव जों बयबो मिथिगौ बोथोरनि जे परिबेसा मा जाबोगासिनो दङ, सारा पृथिबियाव मा सोदोबफोर जाबोगासिनो दं, बुहुमाव मा थासारि जागासिनो दं, बेफोर गासैबो बाथ्राफ्रा बाइबेलाव फारि फारि लिरनाय दंजोबखायो। दिनै बेयो जाफुंबाय। दा बेफोरनि सोमोन्दै जों गासै इसोरखौ फोथायग्रा मानसिफ्रा माबादि साबधान थानांगौ, माबादि सोर मोननांगौ, बेफोरनि सोमोन्दै आङो लुकासनि बिजाबनिफ्राय एसे नोंथांमोननिसिम फोरमायनो सानदों। लोगोफोर, आंनि चेनेलखौ जायफोर नायदों नोंथांमोना सम होनानै नायदो आरो बोथोरजों लोगोसे जोङो जोंनि जिबनखौ साबसिन जाहाथे मोजाङै जों फोथायनायाव इसोरनि बाथ्रायाव जों थासिननो हानाय बायदि जोङो लुकासनि 21 अध्याय 7निफ्राय 11सिम आं बिनिफ्राय लादों। दा जों बेखौहाय नायनानै एसे बुजिनो नाजानि। बेयाव बेबायदि बुंदों, गोजौआव दङ निदान आरो हुन जानायनि बाथ्रा। बिसोरो बिनियाव सोंबाय, फोरोंग्रा दे बेफोर माब्ला जागोन? जिसुनियाव सोंबाय आरो बेफोर जागोननि हांखोआ मा? जिसुआ होनबाय, सिरि मोननानै था, सिरि मोननानै था, नोंसोरो आन्दाय होजायै बादि। मानोना आंनि मुङै गोबाङानो फैनानै होनगोन, आंनो बिनो, आरो बोथोरा खाथि जाबाय। नाथाय नोंसोरो बिसोरनि उन उन दाथां होननानै जोंनि थाखाय बुंनाय जाबाय। गोबां नंखाय फोरोंग्राफोर, आन्दाय होग्रा मानसिफ्रा बे संसाराव फैनो हागौ। नंखाय फोरोंग्राफोर फैयोब्ला, आन्दाय होग्राफोर फैयोब्ला नोंसोर बेफोरजों दा आन्दाय होजा होननानै बुंदों। आरो नोंसोरो सिरि मोननानै था होनदों। जों बयबो ख्रिस्टियानफोरा, इसोरखौ फोथायग्राफ्रा आरो गासैबो जिसुनि बिसय मिथिग्राफ्रा, फोथायग्राफ्रा, सोरगोखौ मोननो हामलायग्रा साफ्रोमबो मानसि मानियानो जों सिरि मोननानै थानायनि सम बे समा। मानोना सिरि मोनाब्ला जोङो जेबो नुनो हानाय नङा। मानसिया जेरै मोदोमाव उन्दुलांब्ला जेबो थर मोना जायो, जों जिउआव सिरि मोनाब्लाबो जेबो मिथिरोङै बायदि जायो लोगोफोर। बेनिखायनो सिरि मोननाया जोबोद गोनां। जों सिरि मोनाब्ला, जिउआव सिरि मोनाब्ला, बाइबेलनि बाथ्राखौ मोजाङै मिथिनानै फरायनानै बुजिनानै जों फोथायनो हायाब्ला, गोसो सोलायनो हायाब्ला, बे बोथोरखौ जों बुजिनाय नङा। आरो बुंबावदों, आङो नोंसोरो दावहा नांनायफोर आरो थुनज्लायनायफोरखौ खोनाब्ला नोंसोरो दा गिख्रं, मानोना बेफोर जाग्रोनो नांगौ होनदों, नाथाय जोबनाया थाबनो जाया। जिसुआ बुंबाय, फोलेरा फोलेरनि जेंना आरो रायजोआ रायजोनि जेंना सिखांगोन। गेदेर बांग्रिफोर आरो जायगा जायगा थै ब्रंनाय आरो ओंखाम आंखालफोर जागोन। आरो गिलु बालुफोर आरो आकाशाव गिथावथाव आरो सोमोनांथाव हांखोफोर नुजागोन। लोगोफोर, माबायदि खबर ना? गोबां थुनलायनाय रावफोर खोनागोनदों। देशजों देश दावहा नांनो थाखाय थुनलायनायफोर, लोगो जुनायफोर, जमा जानायफोर, धंस खालामनायनि थांखि लानायफोरखौ खोनागोनदों। अब्लाबो नोंसोर दा गिख्रं, हादोरजों मोनसे हादोरना मोनसे हादोरजों दावहा नांनाय फेजेननो, रायजोखौ आवग्रिनो बेबायदि सिखांगोनदों। जों खोनाबाय रासियाजों इउक्रेनजों दावहा नांनाया दानि नंला, 3 बोसोर 7 मासाव फैबाय। इजराइलजों फिलिस्टिनजों दावहा नांनाया बोसोरनै बारलांबाय नै। दा बेबायदि गिथाव बाथाव दावहा, आरो दाख्लैसो कम्बोडियाजों थाइलेण्डजों दावहा जाखांबाय, आरो दाख्लैसो आरोबाव पाकिस्तानजों इन्डियाजों सानब्रैनि दावहाबो जाना थांबाय। दा बे जाबाय गिथावथाव मोनसे दावहा। बे दावहाफ्रा जानानै थांबाय आरो जागासिनो दङ। दा बेफोर गासैबो जाथायफ्रा जागासिनो दं। आरो गिलु बालु, मोनसे फोलेरा मोनसे फोलेरनि जेंना,
जानायखौ जों नुदों बेफोरो जाखागोन आरो जागासिनो दं बे गिथावथाव जाथायफ्रा गिलु बालुफ्रा दिनै जागासिनो दं आरो गिलु बालु बांग्रिंफोर मावगोनदों बांग्रिंफ्रा मावगासिनो दङ मैयासो गिथावथाव मोनसे 5.8 बांग्रिं मावनानै गोबां मानसिफ्रा गिख्रंबाय जोंबो बिल्डिंनिफ्राय ओंखारस्लाबनो हालाय जादोंमोन गिनानैहाय दा बेबायदि आरो गिलु बालु बांग्रिं मावनायफोर नुगोन बांग्रिंजों गोबां मानसि थैगोन दावहाजों गोबां मानसि थैगोन दैबानाजों गोबां मानसि थैगोन गोबां लेन्डस्लाइडजों मानसिफ्रा थैगासिनो दं आरो गोबां दैबानाजों मानसिफ्रा थैगासिनो दं आरो आकाशाव गिलु बालु सिनफोर नुगोनदों जों दिनै गाबोन खोनाबाय बावैसो समनि सिगां उत्तराखन्डफ्राव काश्मीरफ्राव जोमै बेरफ्रुनानै हाजोफ्रा गुब्रुनानै गामिफ्रा बेसेबां दंस जादों सोर बासायनो हादों रावबो बासायनो हायाखै बेनिखायनो बे जाथायफ्रा दिनै गाबोन जागासिनो दङ लोगोफोर बे गासै जाथायफ्रा जोंखौ सिर मोनहोनो थाखाय आरो जोबनायनि मोनसे सिनफोर जाबाय दा बे बाइबेलाव लिरनानै दोनखाजानाय बे सोमोनांथाव हांखोफोर सिनफोर जेखौ जों नुफेराखैमोन हाजोआ गुब्रुनानै दै बाना बायदि बोहैनायफोरखौ जों नुफेराखैमोन बेबो सोमोनांथाव जोमै बेरफ्रुनायफ्रा सोमोनांथाव बांग्रिंफ्रा सोमोनांथाव गिलु बालु बुहुमखौनो सोमावनो हागौ सोर सोमावनो हागौ आफा इसोरा सोमावनो हागौ जों मानसिफ्रा पाप मावनायनिफ्राय गोसो सोलायाब्ला गोसो सोलायालासेनो पापावनो थैयोब्ला मानसिया नोरगआव थांगोन दा सोरगोआव थांनांगौनि थांखिम खालामनायनि थाखाय जों बे सिरिमोनांगौ आरो जिसु ख्रिस्ट'खौ जों बासायगिरि होननानै फोथायनायजों जों आर'ज खालामनानै सिरिमोनानै थायोब्ला जों मोदोमाव थैनो थांब्लाबो जों सोरगोआव सैगोन लोगोफोर बिदि गिदिर जोंनि बरसा जिसु ख्रिस्ट'आ जों बयखौबो रैखा खालामगोन बासायगोन मैयानि बायदि बांग्रिमा आरोबाव मावबावनांगौब्ला मा जागोन दा जों बयबो मिथिनानै सिरिमोनानै थानो हामबायसै बयखौबो इसोरा बोर होनोसै थेंक इउ